Lainanay lukhang kiner Boro harini berpilahku Bezuau birgah Boydu boybu kusetiyo Boro harini berpilahku Bezuau birgah Duku nang thang, duku nang thang Baru hari ini Zimmi zarina Duku nang thang, duku nang thang Baru hari ini Zimmi zarina Duku nang ambil sih. 다이어서 알락시 시민아의 하바바리고 자가이시는 알락시 시마이치의 하바바리고 자가이시는 자가이시는 Bersama Mardiardi Zabrang Memorial Football Trophy ini opening ceremony नुजाफैनाय हांख्रायनानै लाबोजानाय आलासि बिथांमोनखौ जों सिनायथि नोंथांमोननो होगोन आरो जोंनि मान बावनायखौ बावगोन जोंनि मावथि हान्जाफोरखौ मान बावनो थाखाय आर'नाइखौ लानानै थाम थिम जानानै थानो थाखाय खावलायनाय जाबाय जोंनि गेजेराव लिंहरजानाय आलासिफोर दंफैयो बिथांमोननि गेजेराव गिबिसिन खारन जों सिनायनानै लागोन आरो बिथां मान बावगोन XNDFB इउनाइटेड फरामनि प्रेसिडेन्ट मानगोनां शीला बसुमतारी हामबाय सारखौ सिनायथि होनायजों लोगोसे मान बावनायखौ नाजानायनि थाखाय जोंनि गेजेराव दङ XNDFB इउनाइटेड फरामनि भाइस प्रेसिडेन्ट मानगोनां जायख्लं बसुमतारी बेजों लोगोसे दंबावो जोंहा आरोबाव सासेबाव भाइस प्रेसिडेन्ट XNDFB इउनाइटेड फरामनि मानगोनां नाइस्रां वारि बेजों लोगोसे दङ जोंनि गेजेराव XNDFB इउनाइटेड फरामनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि मानगोनां बिनायसा ब्रह्म
बेजों लोगोसे जोंनि गेजेराव दङ XNDF इउनाइटेड फरामनि एसिस्टेन्ट सेक्रेटारि मानगोनां डमिनिक इस्लारि। बिथाङा गाहायावसो थाबाय। बिथांखौ थेवबो जोंनि कमिटिनिफ्राय आर'नाइजों बरायनो थाखाय आरो मान बावनो थाखाय खावलायनाय जाबाय। बेजों लोगोसे जोंनि गेजेराव दङ XNDF नि इउनाइटेड फरामनि आरो सासेबाव GS मानगोनां मोनाबिलि बसुमतारी। गैया। बेजों लोगोसे जोंनि गेजेराव दङ फाइनान्स सेक्रेटारि मानगोनां रिमोनलां बसुमतारी। बेजों लोगोसे मुंख्लं डी जाब्रानि नखरनि बिब'मोन जोंनि गेजेराव दङ। बिथांमोनखौ जोङो सिनायनानै लानि आरो जोंनि अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिनिफ्राय मान बावगोन। गिबियावनो दङ जेवति रेखा दैमारि। बेजों लोगोसे दङ जोंनि गेजेराव बन्ति रेखा दैमारि। जोंनि गेजेराव दङ मुंख्लंनिनो बिनानाव मानगोनां अनजिमा दैमारि। आरो बेजों लोगोसे जोंनि गेजेराव दङ बिथांनिनो फंबाय गैब्रिएल दैमारि। आरो बिथांजों लोगोसे दंबावो बिथांनिनो बिसौ जोंनि मुंख्लंनि बिसौ मानगोनां निहिमिया दैमारि। जोंनि गेजेराव दिनैनि हाबाफारिनि गाहाय आलासि जोंनि BTR नि स्पर्ट्स EM मानगोनां दावबायसा बर' बिथाङा सफैबाय आरो बिथांखौ गांसे समायना रमायना आर'नाइजों बरायनानै मान बावनो थाखाय आं खावलायनाय जाबाय। जोंनि गेजेराव मानगोनां EM सार दावबायसा बर' आखाइ खबनाय रायजोबो हामबाय होदों सार जोंनि हांख्रायनायखौ मान होनानै खस्थ' खालामनानै जोंनि गेजेराव नुजाफैनायनि थाखाय। बेजों लोगोसे जोंनि गेजेराव आरोबाव लिंहर जानाय आलासि बिथांमोन दंबावो। नुजाफैदों जोंनि गेजेराव बेंटल कलेजनि प्रिन्सिपाल मानगोनां डक्टर रन्जित कुमार नार्जारी। बेजों लोगोसे दङ जोंनि गेजेराव बेंटल HS स्कुलनि प्रिन्सिपाल मानगोनां रहेन चामफ्रामारि। बेजों लोगोसे NLPनि GS मानगोनां N फानजारी। बेजों लोगोसे जोंनि गेजेराव दङ XNDF मानगोनां बोलोग्रा। जोंनि गेजेराव दंबावो जोंनि 13 चिरां समष्टिनि MCLA मानगोनां सावरायग्रा बसुमतारी। बेजों लोगोसे जोंनि अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिनि खुंफुं आफादनि बिथाङा एडभाइजार। बेजों लोगोसे जोंनि गेजेराव
नुजाफैदों एक्स एनडिएफबि मानगोनां अन्थाव एबा असिम नार्जारि हाज'वारि सरि गोरोन्थि जाबाय निमाहा होदो मानगोनां अन्थाव एबा असिम हाज'वारि बेजों लोगोसे जोंनि गेजेराव दङ